बड'लेण्डआव दिनै मेगा अडिशनाव बेयाव सेलेक्ट जाना माबायदि नांदों? जोबोर गोसोआ मोजां मोनदों। आंना माने सिमाङा बेनोमोन आरो आं बिदिनो अबेबा थांनानै माने बिदिनो गोसो आरो मोसानो माने अडिशन खालामनो। माब्लाबा नेशनेल लेभेलाव जिखिनि दङ इन्डियान आइडल दङ एबा माने डान्स बेबायदियाव मोसानाय खाबु लानो थाखाय नाजालांगोन बिदिनो पास जालांबाय थाबा देरहालांबाय थाबा। मोसानाय सोलोंनाया बेसेबां गोबाव जाखो? आङो नैबे अडिशनखौ एबारनिखौ सेकेन्ड राउन्डनिखौ अनलि सानथाम सोलोंदों बेयावनो जादों। माबायदि प्रेक्टिस खालामदोंमोन बे अडिशन होनो थाखाय? आङो बिदिथ' आं आरो लोमजानायबो जादों आङो लोमजानाय जाबाबो माने आङो बे अडिशनखौ बिराद गाफैनो गोसोमोन ओंखायनो आङो गाफैथारबाय लोमजाबाबो माने खस्थ' मस्थ' सोलोंनानैबाबो। मडार्न डान्सनि अनगायैबो मा मोसायो? आंथ' बिदि जेबो क्लासिकेल जेबो माबा लायाखै बिदिनो आं हारसिंनो रोंलांनाय आरो हिन्दीबो हागोन। दा नोंजों सोर फैफादों? आंजों आइ फैफादों। औ बेनि उनाव माबायदि नाजागोन? जोबोद बिदिनो गोसो होनानै नाजानोसै मा जायो। औ बबेनिफ्राय फैदों? आं कार्बि आंलंनिफ्राय। बेयाव दिनै मेगा अडिशन जिहेतु दायो सायख' जाबाय माबायदि नांदों बिसोर? खुसि नांदों बिराद हेपि फिल जादों। ओमफ्राय नोंजों सोर फैफादों? आंनि मादार फैफादों। दा बेनिफ्राय बेनि अनगायै मडार्न डान्सनि अनगायैबो मा मोसायो? आं हिप हप मोसायो बलिउड ओमफ्राय दा सेमि क्लासिकेल मोसागासिनो दं। उनाव मा जाहैनो सानदों मोसानानै? करिय'ग्राफार एन्ड डान्सार। बर'नि फक डान्सनि सायाव माबाफोर? आं बर' डान्स बारा रोङा। बैसागु बिदि रोङो। मोसायो खिन्थु मोनफ्रोमबो दिनै देरहासार जायफोर माने हादोरनि बान्था मोनदोंना बिसोरो फक डान्सनि सायावसो बांसिन मोनो बेखायनो फक डान्सखौबो अके। आंनि नामा लिपिका बसुमतारी। बबेनिफ्राय फैदों? धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय सोर फैफादों नोंजों? मामि फैफादों आइ फैफादों। नों मा मोसायो? आङो हिन्दी सिखायो। बर'नि खेराइ मोसायो ना मोसाया? मोसाया। बैसागो मोसायो ना मोसाया? बिहु मोसायो? बिहुबो मोसाया? माथो मोसायो होनबालाय? हिन्दी गानजों मोसायो। बेनिफ्राय नोङो दिनै बेहाय बड'लेण्ड गट टेलेन्टआव मेगा अडिशनाव दायो देरहाबाय नङा होमबा? गोसोखौ माबायदि नांदों नोङो? मोजां मोनदों। आरो बेनि उनाव माबायदि नाजागोन? नों गोबारै नाजागोन ना? नाजागोन? अनुस्मिता दास। তুমি কি কৰিছিলা? बड'लेण्ड गट टेलेन्टआव जिहेतु बेहाय मेगा अडिशन सोलिगासिनो दं। गिबियावनो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दा जोंनि बेयावहाय मेगा अडिशन सोलिगासिनो दं। बेवहाय मैयानिफ्राय जोंहा मेगा अडिशन साननैनि हाबाफारिमोन 15 थारिख आरो दिनै 16 थारिख। दा जों नुनो मोनबाय मैयानिफ्राय दिनैसिम दा मैया जिबायदि मानसि जादोंमोन दिनैबो बिदियानो जादों। आरो जों बे मेगा अडिशनावहाय जोंल' खुङाखै मानो होनबा जों आलासि महरै जोंनि जेसेबांखि बर' संगठननि बा बर' माहारिनि जेसेबांखि मेलेमजिबि बिथांमोनखौ जों लेंहरनानै बिथांमोननिफ्राय जों एडभाइस लादों। बिथांमोननिफ्राय जों माने किसु रोङैखौ जों बुजिनो थाखाय मिथिनो थाखाय जों बिथांमोननिफ्राय माखासे नलेज लादों। दा बेवहाय जों गोबां गोजोननाय मोन्दों। बिथांमोना जोंखौ गोबां माने एडभाइस होलांबाय बा बुजायलांबाय जों गोजोननाय मोन्दों। थिग बिदिनो हागौमानि जों सेस्था खालामगोन मावलांनोखौ सेस्था खालामगासिनो दं। दिनै मेगा अडिशन जोबनायनि जोंहा 3 राउन्ड थाबावगोन। बे 3 राउन्डआ जिहेतु मोजां बारलांगोन। दा जों बेखौ 3 राउन्डखौ जोबनायनि उनाव जिहेतु जों पाब्लिकनि अननाय अनसायनायखौ मोननानै जों जिहेतु नेसनेल लेभेलाव बिथांमोनखौ जों लांनो हायो बेखिनिखौ आं बुंनो थाङो। मोनसे प्रग्राम बा हाबाफारि खुंनांगौबा गोबां रांखान्थिनि गोनांथि जायो। बेबायदियाव माने बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदों? निस्सय नंगौ। जोङो जेरैबायदि माने फार्स्ट अडिशनखौनो जोङो 15था डिस्ट्रिक्टखौ जों गिदिंनानै अडिशनखौ लाना फैबाय। बेवहाय जोंहा थांलाय फैलाय गारि गंनै खारबाय थानाय बेनि बहुद माने जों जेराव मोनादों बेयावनो हटेल भारा जेराव थादों बेयावनो ओंखाम जानो गोनां जादों। जों बहुद खस्थ' मोन्दों। दिनैहाय 15था डिस्ट्रिक्टखौ गिदिंनायाव निस्सय बयबो रायजो राजाफ्रा बुजिखागौ बेसेबां खरस थांथावना। दिनै नैबेवहाय 15था डिस्ट्रिक्टआ जोङो नैबे साननैनि हाबाफारियाव बयबो दिनै जों जेरै थांदोंमोन बिथांमोना दिनैहाय जोङो बेयाव फैफिनबाय। जों खोब गोजोनदों। नंगौ माने माबाथाव फाइनान्सियेल उइक जोङो मानो होनबा जों गावनि गोसोजों खुसि जानानै जोंनाव जा एसे दं जों बेखौ लानानै बेजोंनो जों जुजिगासिनो दं। आरो बेवहाय जों खावलायगोन जिहेतु जोंनि बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जोंनि बिटिआर सरकार बिथाङा खोब अनसायनानै जोंखौ हेल्प हरगोन जों बेखौ आसा मिजिं